बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया अस्ट्रेलिया हादरनि गाहाय मन्थ्रिखौ बरायदों। अस्ट्रेलिया हादरनि गाहाय मन्थ्रि एन्टनी एल्बनेजखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया दिनै आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव बरायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अस्ट्रेलिया हादरनि गाहाय मन्थ्रिया बर्डार गावस्कर ट्रफी 2023नि जोबथा बादायलायनाय गेलेमुआव बाहागो लानो नुजाथिदों। मख'नो गोनांदि नरेन्द्र मदि स्टेडियामा बुहुमनि देरसिन स्टेडियाम। मुंख्लंफोरनो 27 अक्ट'आव 10 जननो जाय चेकखौ होदों बेवहाय फुल लिरदों 5 लाख जानांगौआ 50,000ल' जादों आरो चेकखौ लाखिफिनदों। नाथाय बियो माबोरै जानो हाथाव? चिरां जिल्लानि सिङाव थानाय कासिकत्रा कमिउनिटि नब्लाङाव गोलाव सम बर' हारिनि थाखाय नांबोनानै मुंख्लं जानाय नखरनि सुबुंफोरनो बिटिआर रेकर्डनि दफा बायदि मोननांगौखौ मोनैनि मुंख्लं नखरनि सुबुंफोरा गोख्रों सावरायमेलनि गेजेरजों गोख्रों दाबि खालामदों। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि एनडिएफबि मुंख्लं आफादनि आफादगिरि प्रेम बसुमतारी, मिरु एनडिएफबि मुंख्लं आफादनि असिम बसुमतारी आरो एनडिएफबि मुंख्लं नखरफोरनि सुबुंफोरा बाहागो लादों। 8 मार्चखौ मुलुगनां आइजो सान महरै फालिनाय जायो। थांनाय बुधबार थामहिनबा 8 मार्चआव मुलुगनाङैनो बे आइजो सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय मुलुगनां आइजो सानावनो आसामाव सासे आइजोनि सायाव जादोंमोन मुगैथाव आखुथाय, जेराव 9 दान गोर्बोआव थानाय सासे आइजोआ ओनसोलनि आयेन बेरेखा जौ फालांगि खालामग्राफोरजों गाग्लोबजानानै जोखोम खालामजादोंमोन। बे मुगैथाव जाथायानो जादों कामरुप जिल्लानि सवालकुसियाव। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गोर्बोबती आइजोआ ओनसोलाव आयेन बेरेखायै जौ फाननो मोना होननानै हेंथा होनायनि उनाव आयेननि बेरेखा फालांगि खालामग्रा माखासे आइजोफोरा बेनि सायाव गाग्लोबो आरो गोब्राब जोखोम खालामलाङो। बेनि उनाव जाथायनि बोलि जानांनाय आइजोआ सवालकुसि पुलिस थानायाव थांनानै गसर थिसनहैयो। लोगो लोगोनो जाथायनि सायाव नायबिजिरनाय हाबाफारिखौ जागायो। बेनि उनाव जाथायनि बोलि जानांनाय आइजोआ सवालकुसिनि पुलिस थानायाव थांनानै गसर थिसनहैयो। लोगो लोगोनो जाथायनि सायाव नायबिजिरनाय हाबाफारिखौ जागायो। मख'नो गोनांदि जाय सानाव आइजोफोरनि जौगाथाय रैखाथि बायदि बिथिंनि सायाव हाबाफारि लानानै मुलुगनां आइजो सानखौ फालिनाय जादों, बे सानावनो 9 दान गोर्बोआव थानाय सासे आइजोनि सायाव बेबायदि सुबुंथि गैयै आखुथाय दिन्थिनाया जोबोद लाजिनांथाव आरो मुगैथावना।